बड'ल इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांखौ लोगो हमफैदों आरो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जादों। बेनो जाहैबाय जे थांनाय साननैसो सिगाङाव बड'ल इउनिभार्सिटियाव इंलिसखौ मिडियाम अफ राइटिं लेंगुवेज एग्जामाव खालि इंलिसनिल' लिरनो मोनगोन, एसामिसनि लिरनो मोननाय नङा बा बर'नि लिरनो मोननाय नङा, बेबायदि मोनसे सिद्धान्त ओंखारदों। दा बिनि थाखाय जों फिनजाथाय होदों जाहाथे जोंनि बे ओनसोलाव गरिब दुखिया मानसिफोर फरायनाय छात्र छात्रीफोर गामि गोथौनिफ्राय फरायना फैनाय दिनै गोबाङानो राजबंशिफ्रा एसामिस मिडियाम फरायो, सावथालफोर फरायो, दिनै बेंगलिफोर फरायो, सावथालफोर फरायो, गरखाफोर फरायो, जाहाथे बिथांमोनहा एसामिसजोंनो दिनै लिरनानै जाहाथे डिग्री लानो हायो बिनि बेबस्थाखौ जाहाथे खालामना होफिनो। बिनि थाखाय जों गांसे गोसोखां बिलाइनि गेजेरजों खावलायदों आरो बिथांमोना आफसास होदों फैगौबाय थानाय जुलाइ दाननि 4 थारिखआव बा 4 जुलाइआव मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं लिरनानै डिसिसनखौ उइथड्र खालामफिननायनि बाथ्रा होदों। दा थि समाव बिथांमोना गावसिनि डिसिसनखौ जुदि उइथड्र खालामनानै लायाबा जों गणतान्त्रिक भाबै जंगि आन्दलन खालामनानैबाबो बिथांमोननि डिसिसनखौ जोङो प्रत्याहार खालामनो थाखाय जों नारा नाथा नाजागोन। जोंनि गोबां रायजो राजाफोरनिफ्राय जों खावलायहरदों जाहाथे बे सिद्धान्तआव बयबो गसंथानांगोन आरो जोंनि बिमानि राव बर'आनो जा, असमियानो जा, बेंगलियानो जा, गरखा रावानो जा, नेपालि रावानो जा, बयनिबो रावा थांनानै थालायनांगौ। आरो दानि नेशनेल इडुकेसन पलिसि दा बेवहाय बुंदों जोङो मास्टार डिग्रीसिमब्लाबो गावनि बिमानि रावाव फरायनो हायो, लिरनो हायो। दा बिथांमोननि जेनाखि डिसिसन लादों बियो राइट टु इडुकेसननि उल्था जादों। संबिधानखौ बिथांमोना उल्लंघन खालामदों, संबिधाननि बेरेखा हाबा मावदों। जाहाथे बिथांमोना बेबादिनिफ्राय गोजानाव थायो आरो इयुनावबो जाहाथे बेबादि सिद्धान्त लाया बिनि थाखाय बिथांमोनखौ आं खावलायहरदों आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावबाय थागोन। बिथांमोननि जे सिद्धान्त लानो होदों 4 थारिखसिम नेगोन। 4 थारिखआव जुदि मोजां जोङो रिजाल्ट फैयाबा 4 थारिखनि उननिफ्राय जोङो थाद'नाय गैयै जे आन्दलन सोमावसारनाय बेखौ जों खालामनाय जागोन।